सर आज के सफ़र के बारे में कुछ इलेबोरेट करना चाहेंगे सर? मिया 16 मे दी परो साब्रुम बेराइते बीएसएफ आईजी सुमित सारन साब्रुम हेलीपॉड बिख्लायो यागुलो आईजी साब्रुम नि आनंद पारानि बीएसएफ नि आउटपोस्ट थांगो हिनै आरो लामसखा 96 बेटालियन नि राजपाल सिंह ते 109 बेटालियन नि कमांडेंट एके तिवारी बो बीयूपी साब्रुम आनंद पाराओ कक सालाइमा यागुलो बेरायनायखा इंदु बांला जायजर कक तुमाओ साइमान खा ओ आमचाइरगो बीएसएफ नि सामुंग रक बाहाय चलि तंग नायना बागै फायो हिनै।